चम्पानगर खेलानि बागै गारि पाइबायखा ताव बाइखे 3टा गारि पाइखा अमख टयोटा कंपनी अम 10 लाख मारखा खोनासोनि गांखेनो चम्पानगर खेला चेंजाक खिनाय अ 22 लाख टाका गारि दामनि सामनि कपालाजन खबजाक टंका साइमिया अमंखा 22 लाख XUV 7XO अ गारिनि दाम 22 लाख म खोनासोनि गांखेनो सामनि कपालाजन नों टंका साबिया परजाक खिनाय नरक बजदिनो मानथों हनै मुसुं खांखे नरक खोना सालसानि बिसिंगनो टिकेट तानबासिदि डाइरेक्ट नाम्बार जक तंगरो जगाव नरक नि बुमुं बाय पारासिम सिरहदि नखान ताते बुकसं दादी किसा कांटेक्ट खालासिदि अबो गारि तिनि बुकिं खालाके पाइपाइका 11 लाख दामनि 11 लाख रोइने केते कैसे पाइका XUV आबोका 22 लाख रोइ अमं कांके 11 लाख मारखा एकदम 100% श्योर टेस्टर गो खेलांसिनाय एप्रिल नि खोना सनि खोना सालसाना नंग बागै बेतिन बाक्सिन लसिनाय जतन हामबाय।